गिबियाव गासिबो मानगोनां मेलेमजिबि रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि बे भिडिअ बरायना लाग्रोनाय जाबाय। दिनै जोंनि BTC पलिटिकेल सिस्टेमाव अर्थात जोंनि BTC-आव गोदानै मोनसे पलिटिकेल हानजाया जोनोम जानानै थांबाय। APB अल्टारनेटिभ पार्टी अफ बड'लेण्ड। दिनै जोंनि बर' हारिनि बेसेनजों लानानै फैनाय मोननो हानाय पलिटिकेल सिस्टेमखौ स्टेट लेभेलनि आरो नेशनेल लेभेलनि माखासे मास्टार माइन्डेड पलिटिकेल लिडारफोरा जोंनि बर' हारिनि सानैसो गादि लुबैसुला रां लुबैसुला बर' हारिनि बर' फिसाफोरनि बेसेनखौ फाननानै जाग्रा लिडारफोरखौ बिसोरो टारगेट खालामदों। टारगेट खालामनानै बिसोरो केपचार खालामनानै गावसोरनि आथिं सिङाव गादबनानै जोंनि BTC पलिटिकेल सिस्टेमाव बिसोरो पलिटिकेलि मोनसे कल'नि खालामनो थांगासिनो दङ। जेराव थांनाय 2027 जानुवारि बिटिआर पिस एकर्डनि गेजेरजों जोंनि BTC पलिटिकेल सिस्टेमाव BJP बायदि मोनसे पलिटिकेल पार्टिया BTC इलेक्शनाव जागायजेननायावनो 9टा सिटखौ देरहासार खालामनानै आवग्रिना लानो हादोंमोन। दा बैफोर बिथिंनि सिंनि आन्दोनि गुबै जाहोनफोरखौ जों दिनै एसेब्लाबो जुदि गोथौ गोसोयै साननानै जोङो हमदांनो हायो। खारन दिनै जोंनि बर' हारिनि माखासे लिडारफ्रा जानो हागौ जोंनि बर' हारिनि बर' फिसाफोरनि बेसेन गोसा भटखौ सिंजों फाननानै सिंजों माबा मोनसे एग्रिमेन्ट खालामनानै बिसोरनो जायगा होदों। जायनि थाखायनो जागायजेननायाव बेफोरबायदि माखासे एरियाफोरखौ दखल खालामनो हादों। दिनै जागायजेननायावनो बेफोरबायदि लेभेलखौ माने कब्जा खालामनो हादोंब्ला अब्ला फैबाय थानाय आपकामिं 2025 BTC बिसायख'थिनि गेजेरजों बेबायदि रुलै थाङोब्ला बेबायदि सिस्टेमाव जुदि थाङोब्ला BJPआनो जोंनि BTC पलिटिक्सखौ सालायनो थांगासिनो दङ। बेसे साननो गोनां बाथ्रा मानगोनां रायजो राजा नोंथांमोन। दिनैयो जानो हागौ BJP बायदि मोनसे पलिटिकेल पार्टियाव जोंनि बर' हारिनि माखासे मास्टार माइन्डेड लिडारफोरखौ बिसोरो बिबान होनानै खामानि मावनो होगासिनो दङ। दिनै पलिटिकेल सिस्टेमाव बयहाबो गावनि गोसो बायदि गावनि गोसोनि मोजां मोननाय बायदि जायखिजाया पलिटिकेल पार्टियाव थांनानै खामानि मावनो हायो। नाथाय दिनै जोंनि BTC पलिटिकेल सिस्टेमनि बाथ्राखौ जों जुदि साननो थाङोब्ला दिनै जोंनि BTC पलिटिकेल सिस्टेमनि माखासे थासारिफोरा जोंनि बर' माहारिनि थासारिखौ रिलेटेड खालामनानै बाथ्रा बुंनो थाङोब्ला जोबोद माने जुदा आरोना। दिनै गुबुन स्टेटनि बा गुबुन रायजोनि बाथ्राफोरखौ जों रिलेटेड खालामनानै जोंनि बे BTC पलिटिकेल सिस्टेमाव जोङो बाथ्रा बुंजाथावा। दिनै आसाम स्टेटनि बाथ्राखौ बुंनो थाङोब्ला जों बर' हारि बा जों ट्राइबेल हारिया बे आसाम स्टेटनिनो थागिबि आरो स्पेसियेलि जों ट्राइबेल हारिनि थाखाय मोनसे ट्राइबेल बेल्ट्स एन्ड ब्लक्स एरिया जोंहा दंखायो। नाथाय बे ट्राइबेल बेल्ट्स एन्ड ब्लक्सनि एरियायाव दिनैयो टटेलि नन ट्राइबेल हारिनि मानसिफ्रा माने इनकारेजमेन्ट माने दखल खालामनानै दिनैसिम दंगासिनो दङ। दिनै जोंनि हायावनो दखल खालामनानै दिनै जों दालाय सुलाय खालामो। जोंनि हारिनि बिमा माहारिखौ दिनै जिनाहारि खालामनानै बुथारो आरो दिनैसिमबो जिनाहारि खालामनाय जाथाया सोमजिबाय थायो। दिनै बे आसाम स्टेटनि पलिटिकेल सिस्टेमावबो जों बर' हारिया आरो स्पेसियेलि जों ट्राइबेल हारिया समान मर्यादा समान थाखोनि मोनथाय मोननांगौमोन। नाथाय दिनैसिमहालागै जोङो बे आसाम स्टेटनि पलिटिकेल सिस्टेमाव मानि थाखाय जोङो समान मोनथायखौ मोननो हायाखै? मानि थाखाय? बिसोरो जोंनो होआखै आरो मालाबाबो होआ। दिनै बे आसाम स्टेटनिनो पलिटिकेल सिस्टेमा जोंनि बर' हारिखौ गाख्रेबनो नागिरनाय फोजोबस्रांनो नागिरनाय माखासे गोथां जारिमिनफोर दङ आरो बेनिनो गेजेराव ओरैबायदि माखासे सहायथावनो हायै गोथां जारिमिनफोर दङ। जेराव 1988 मायथाइनि जाय समानोखि बड'लेण्ड मुभमेन्टनि ओरैबायदि गोख्रों मोनसे सम। बै समाव जोंनि बर' हारिनि बर' फिसाफ्रा आलादा रायजो सेपारेटेड बड'लेण्डखौ लानानै ओरैबायदि गोख्रों सोमावसारदोंमोन। बे 1988 मायथाइनि 25 आरो 27 जानुवारि गोजां बोथोर हरनि समाव आसाम पुलिस आरो आसाम पुलिस टास्क फर्सआ क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय बै भुमका गामिनि 13 जननिबो बांसिन बर' हिनजावफोर आरो बेनिनो गेजेराव 11 बोसोरनि 12 बोसोरनि 13 बोसोरनि देरफुनाय हिनजावसा गथ'फोर दङ। नायगार हरनै जिनाहारि खालामदों। मिथिबाय? बेफोरबायदि जोंनि बर' हारिनि बिखायाव जालांनाय गोथां जारिमिनफोरखौ जों बावगारलांनो सानबा जानाय नङा। दिनै बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफ्रा इउनाइटेड जानांगोन। नों दिनै पलिटिक्स खालाम, नों दिनै बेफार फालांगि खालाम, नों दिनै जायखिजाया खामानि मावथों मानो, नाथाय नोङो सिङाव हारिनि सेन्टिमेन्टखौ लानानै जेब्लाबो जों गावजों गावनि गेजेराव सिंजों अनलायनानै थानायासो बयनिख्रुइबो देरसिन। नाथाय दिनैसिमबो जोंनि बर' फिसाफ्रा बे मोनसे सेन्टिमेन्टखौ फोजाखांनानै लानो हायाखै। दिनै बुहुमनि बर'फोर खौसे जा, बर' हारि खौसे जा बेफोरबायदि स्ल'गान बेफोरबायदि एवारनेसनि गेजेरजों जों मालाबाबो खौसेखौ लाबोनो हाया। दिनै जों खौसेखौ लाबोनांगौब्ला दिनै जों खौसे होनाय सोदोबखौ फोजाखांनानै गोथां खालामनांगौब्ला फार्स्ट अफ अल
गावबा गावनो सेन्स जानांगोन गावबा गावनि सान्थौखौ नोङो सेन्स खालामनानै हारि सेन्टिमेन्टेलाव नों कनभार्ट खालामनो हानांगोन दिनै जोंनि बर' हारिनि सोरबा बर' फिसाया बहाबा लामा दथायाव बहाबा बाजार गलायाव बा बहाबा बायदिसिना जायगाफोराव प्रब्लेमाव गोलैना थानायखौ नुनानैबो नुयै बायदि नायख्लेंनानै फैग्रा बर' फिसाफ्रा दिनै हाजार हाजार दङ नंगौना नङा आं दिन बुंनाय बाथ्राया रायजो राजा नोंथांमोन दङ दिनै नों सोरनिबा खैफोदाव हेफाजाब होदोंब्ला बेबो नोंखौ हेफाजाब होगोन आरो बे सुबुङानो सोरनिबा खैफोदाव हेफाजाब होगोन बेफोरबायदिसो जोङो थारमाने खौसेथिनि सांग्रांथिखौ जोङो दिनै एसे गाबोन एसे जों लाबोनो हागोन खुगाजोंल' बुंबा जानाय नङा प्रेक्टिकेलि मावनांगोन आरो प्रेक्टिकेलि जोङो माने एलार्ट जानांगोन सांग्रांथि जानांगोन दिनै जोंनि बर' हारिनि गेजेराव पलिटिकेल सिस्टेमनि बाथ्राखौ बुंनो थाङोब्ला सोरबा पलिटिकेल लिडारजों माने पार्सनेलि माने एगेन्स्टनि थाखाय पलिटिकेलि माने फेर पार्टिलायनानै बैनि चेलेन्जआवसो माने पलिटिकेल फिल्डआव थांनानै पलिटिकेलि खालामहैनायखौ जोङो दिनै बांसिन नुनो मोनगासिनो दङ दिनै जोंनि बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव बेबायदि सिस्टेमाव थाबाय थायोब्ला मोनसे मोननै मोनथाम नङा हाजारता पलिटिकेल पार्टि जोनोम जागोन आरो बेफोरबायदि सिस्टेमखौ खालामनो थाखायनो बे जोंनि बर' हारिनि सुथुरफोरा पलिटिकेलि गेम खालामगासिनो दङ दिनै पलिटिकेल सिस्टेमनि गेजेरजों जोंनि बर' फिसाफोरखौ फिसा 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 डिभाइड खालामनानै दोननो हानाय लोगो लोगोनो बिसोरो जोंखौ मोसौ बायदि खोमा हमनानै जोंनि न'आवनो जोंनि हायावनो जोंखौ फिदिंबाय थागोन दिनै जेराव स्पेसियेलि थांनाय 2020-27 जानुवारि बिटिआर पिस एकर्डनि उनावहाय जोंनि बे बिटिसि पलिटिकेल सिस्टेमा अलरेडि गुबुननि आखायाव दङ जेराव प्रमद बर' बिथाङा दिनै जोंनि बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव सिएमनि सियाराव जिरायना थादोंब्लाबो बिथाङा गोसोबायदि गावनि आखायाव मोननाय जा पलिटिकेल पावार बेखौ बाहायनो हायाखै कारना मा दिनै जोंनि बर' हारिनि गोबां पलिटिकेल लिडारफोरखौ जों दिनै नुनो मोन्दों दिनै जों रायजो राजाफोरनि बेसेन गोसा भटजोंसो बिसोर साफा साफा लिडार जानो हादों नाथाय बिसोर पलिटिकेल पावारखौ मायाव बाहायदों सोरखौबा एफआइआर होनायाव सोरखौबा केस खालामनायाव सोरबा बर' फिसाफोरखौ बुख्रुब सुख्रुब खालामनानै होस्रांनो नागिरनायाव बेफोरबायदि खालामनो थाखायसो नोंसोरखौ साफा साफा लिडार खालामहरबाय होमबा दिनै नोंसोर मानो लिडार जाहैखो मानि थाखाय लिडार जाहैखो बे पलिटिकेल पावार जाय पावारखौ दिनै नोंसोरो आखायाव लानानै दङ बे पावारखौ दिनै जोंनि न'खरनि सोरबा बर' फिसाफोरखौसो माने अयथासार खालामनो थाखाय नोंसोरखौ बाहायनो थाखाय साफा साफा लिडार खालामहरदोंमोन नामा दिनै जोंनि बर' हारिनि गेजेराव मा नुनो मोन्दों ओइ आमखाया बिपिएफनि ओइ आमखाया इउपिपिएलनि ओइ आमखाया बिजेपिनि कंग्रेसनि बायदिसिना दिनै बेफोरबायदि माने गावजों गावनि गेजेरावनो माने बाहागो रानलायनानै माने सनमान खालामनाय मानहानि खालामनाय बेफोरखौ जों दिनै नुनो मोनगासिनो दङ आरो बे प्रब्लेमा जोंनि बर' हारिनि मोनफ्रोमबो गामियाव दिनै नुजाथिदों बेफोरबायदिबा जों दिनै माबोरैहाय मोनसे फिरफिलानि सिङाव थानानै मोनसे प्लेटफर्मनि सिङाव थानानै जोङो माहारिखौ गोजौ फारसे लांनो हागोन गोजौ फारसे लांनो हागोन जानो जों मालाबाबो लांनो हाया दिनै बेफोरबायदि थासारिखौनो जोंनि बर' हारिनि सुथुरफोरा लाबोनो नाजागासिनो दङ दिनै जाय स्टेजाव जोंनि बर' हारिया थानांगौमोन बे स्टेजनि बेसेबांबा गोथौ हाखरावसो दिनै जोंनि बर' हारिया दङ नाथाय बे गोथौ हाखरावनो जोंनि बर' हारिनि सानैसो जोंनि बर' हारिनि बर' फिसाफोरनि बेसेनखौ फाननानै जाग्रा देवानि साइसनि बर' फिसाफ्रा दिनै राजा महाराजानि सियाराव जिरायनानै उदै गेन्द्राद्रा साइसआव माने गावबा गावनि लाइफखौ माने लाक्जारि लाइफ स्टाइलाव बिसोरो खुंलांगासिनो दङ आरो बिसोरनि थांखिया मोनसेल' गावसोरनि लुबैनायखौ साक्सेसफुल खालामनो हायोब्लानो बिसोर माने सेटिसफाइड गोजोनो बिसोरा सोर मा जालांथो बेखौ लानानै बिसोरा माने सिन्था गैया दुखु गैया जायनि थाखाय जों दिनै बेफोरबायदि थासारियाव थानो गोनां बायथ' जानानै फैबाय जेराव दिनै जोंनि बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव गावजों गावजोंसो दाङाबाजि जालायनाय आयेननि लेखा बिलाइजों दावहा नांनाय माखासे नुथायखौ जोङो बांसिननिफ्राय बांसिन नुनो मोनगासिनो दङ आरो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा कमप्लिटलि पलिटिक्सजों दिनै खाजानानै दोनजाबाय जेराव जोंनि बर' हारिनि गेजेराव देरफुनाय माखासे इयुन जेनेरेसन लाइमोनफोरा गाज्रिनिफ्राय गाज्रि बांसिननिफ्राय बांसिन गाज्रि थासारिनि खामानिफोरखौ मावनानै जों रायजो राजानि गेजेराव ससियेल मिडिया प्लेटफर्मनि गेजेरजों दिन्थिगासिनो दङ दिनै जोंनि बर' हारियाव गाज्रि थाखोयै भाइरेल खालामनानै लानाय भाइरेल जानाया मोनसे कम्पिटिसन जानो थांगासिनो दङ दिनै अखानायदों बांसिन जानायखौ जोङो नुनो मोनगासिनो दं कारना माबोरै दिनै कारना जेराव दिनै जोंनि बर' हारिनि गेजेराव कुनु मोनसे
स्ट्रं मोनसे सिस्टेम गैला स्ट्रं सिस्टेमा दंमोन नाथाय बे स्ट्रं सिस्टेमा दिनैयो मा डिभाइड जाजोब्बाय फिसा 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 थाखोआव दिनैयो गावस्राजोबनानै दङ दा बेफोरबायदि थासारिजों जों दिनैयो माबोरैहाय जोंनि आबहावाखौ जों दिनैयो बार होलांनो सानखो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन दिनै नोंबो हायो आंबो हायो दिनै सोर हाया गासैबो हायो जों दिनै गावबा गावनि जिउखौ दैदेनलांनो थाखाय जों जायखिजाया खामानि मावनानै गावबा गावनि जिउजों लोगोसे गावबा गावनि न'खरखौ जों दैदेनलांनो हायो नाथाय बेनिनि गेजेराव जों गावबा गावनि जिउखौ दैदेनलांबाल' जों जानाय नङा जों दिनै माबोरै थांना थागोन हारिया थांना थाब्लासो जोंबो थांना थागोन ना दिनै हारिया स्ट्रं जानाय माने जों स्ट्रं दिनैयो जों लोरबां माने हारियाबो गैला जायनि थाखाय जों बेफोरबायदि थासारियाव जों बेले बेजे थासारिखौ जों बांसिन नुनो मोनगासिनो दङ दिनैयो मानगोनां प्रमद बर' बिथांनिफ्राय लानानै बै माखासे पलिटिकेल लिडारफोरनिसिम मोनसे बाथ्राखौ खावलायहरनो नाजागोन आङो जायफोर पलिटिकेल लिडारफोरानोखि जोंनि बर' हारिनि बिखायाव जालांनाय दुखुनि जारिमिनफोरखौ बे बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव बुरखां बुरखां पलिटिकेलि इस्यु खालामनानै गावबा गावनि पलिटिकेल केरियारखौ गोख्रों खालामनो नाजानाय गावबा गावनि पलिटिकेल पार्टिखौ हाइलाइट खालामनो नाजानाय जा पलिटिकेलि गेम प्ले खालामबाय दंना बे पलिटिकेलि गेम प्लेनिफ्राय गोजानाव थायोब्ला मोजां जागोन जोंनि बर' हारिनि बिखायाव जालांनाय दुखुनि जारिमिनफोरखौ बे नोंसोरनि पलिटिकेल सिस्टेमाव पलिटिकेल इस्यु खालामनो थाखाय नोंसोरखौ सोर अथरिटि होदों सोर राइट्स होदों सोर राइट्स होदों दिनै नोंसोरो पलिटिकेल बेन्दोंनि सिङाव थानानै जाखिनि पलिटिकेलि डिबेट खालामनो हाथावना रुल्सनि गेजेराव बेफोरबायदि नोंसोर डिबेट खालामलायबाय था बेवहाय जोंहा बुंनो गोनां बाथ्रा गैया नाथाय बेवहाय जोंनि बर' हारिनि बिखायाव जालांनाय गोथां दुखुनि जारिमिनफोरखौ नोंसोर माबोरै बिदि रायखां नोंसोर पलिटिकेल इस्यु खालामनो हाखो माबोरैहाय हाखो नोंसोरो हाउ माबोरैहाय एसेबां गोरलै मोनदो एसेबां इजि मोनदो सानबैसे दादागिरि खालामगोन सानबैसे बे पलिटिकेल सिस्टेमनि गेजेरजों जा पलिटिकेल गोहो मोनदों रायजो राजाफोरनि मोजां खामानि मावनायनि थांखियै बे पलिटिकेल गोहोखौ इलिगेलि बाहायनो नों सानबैसे बाहायगोन गाबोन नोंखौ सोर हेफाजाब होगोन खोथाया बेफोरबायदि गोबां रोखोमनि गोबां माने बाथ्रा नुजाथिफैदों दिनैनि बे समाव नंगौना ना रायजो राजा नोंथांमोन दिनै मोनसे बाथ्रा बुंबावगोन आङो जोंनि बर' फिसाफोरखौ लानानै मोनथाम एकर्ड जालांबाय जों बयबो मिथिगौ बिएसि बिटिसि आरो बिटिआर बे मोनथाम एकर्डनिफ्राय साबसिन हामसिन बयनिख्रुइबो गोहोगोरासिन एकर्डखौ सिबिनां बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्म थानाय समावनो जोङो गोसोब्ला लानो हागौमोन आरो गोसोब्ला सिबिनां बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मआ बै समावनो लागौमोन नाथाय मानि थाखाय लायाखै कारना मा मानि थाखाय लाबोआखै मानि थाखाय स्टेटनि सेन्ट्रेलनि एखेबारे इम्पर्टेन्ट अफारफोरखौ बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मआ बै समावनो माने जोगारबोदोंमोन मानि थाखाय जोगारबोदोंमोन कारना मोनसेल' जोंनि बे बर' हारिखौ रैखाथि होनांगौब्ला सेपारेट स्टेटखौ जों जेब्ला समसिमहालागै सोरजिनो हायागौमानि जों बेफोरबायदिनो आलाय सिलाय मिरौ जिरौ जोङो गावबा गावनि जिउखौ दैदेनलांबाय थानांगोन आरो दिनैयो हाजार बर' फिसाफोर थैखांनायनि उनावहाय जा पलिटिकेल सिस्टेम रुलिं खालामनो मोनदोंमोन दिनैयो जोंनि बे पलिटिकेल सिस्टेमनि गेजेरजों एसे जा पलिटिकेल गोहोखौ मोनदोंमोन बे गोहोखौबो जोंनि बर' लिडारफ्रा दिनै आखायाव लानानै बाहायनो रोंला दिनै थाङै थुङै बै जोंनि बर' हारिनि सुथुर बै हारिजोंनो आथिं सिङाव गादब जानानै दिनैयो जोंनि न'खरखौ दिनै सालायहोजागासिनो दङ बेसे दुखुनि बाथ्रा जों रायजो राजाफ्रानो नोंसोरखौ सरखार दानो नोंसोरखौ भट थुनानै दैखांहरो नाथाय नोंसोरो सरखारखौ दाखांनायनि उनावहाय नोंसोरो माबोरैहाय बै गुबुननि गलाम जानानै माबोरै पलिटिकेलि सिस्टेमखौ सालायगासिनो दङ बेसो साननो गोनां बाथ्रा जानानै फैदों मानगोनां रायजो राजा नोंथांमोन अब्ला दिनैयो गुबुनजों गादब जानानै जोंनि बर' हारिनि बेसेनजों लानानै फैनाय पलिटिकेल पावार बे पावारखौ माने इउसलेस खालामहोजाबाय थानायसो नामा दिनै जाय लिडारफोरखौ जों गावबा गावनि बेसेन गोसा भटखौ थुनानै जोंनि बर' हारिनि प्रब्लेम इस्युफोरखौ जेंना जेथोफोरखौ बे पलिटिकेल सिस्टेमनि गेजेरजों एसेब्लाबो मावफुंहैथों होननानै जोङो थुलुंगा होनानै जोङो सापर्ट खालामहरदों नाथाय बिसोरो देरहालांखांनायनि उनावहाय जोंनि थुलुंगा मोनखांनायनि उनावहाय जोंखौनो दिनैयो माने सिनाया बावगारो जोंनि बर' हारिनि माखासे इम्पर्टेन्ट प्रब्लेम इस्युफोरखौ दिनैयो बिसोरो गोसोआव गैया गोसोआव दङ नाथाय बिसोरा माने बेजों माने खुनु मोनसे इम्पर्टेन्टआनो गैया बिसोर जास्ट फर माने मानि रां धोन दौलत मोनबानो बिसोर माने सेटिसफेक्सन सिदा बाथ्रा बुंबाय आं दिनै मानगोनां रायजो राजा नोंथांमोन खुलुमबाय जै बर' हारिनि जै बर' बिमानि